Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय दा बन्द नालाय बेखायनो आं बुंदोंमोन आरो ना मामाखौ आरो बिराद गोबावबो जाबायमोन माबा जायाखैमोन खैजिमा बेखायनो आं बुंबाय खैजिमा जागौमोन इदि होननानै दोंना गैयाथाय इदि होननानै ओमफ्राय मामाया चेक खालामबाय ओमफ्राय लाकिलि मोनमारबाय आरो ना थाइजौ बिफाङाव दङ बेखायनो दिनै हाननानै एवनानै जागोन नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय So बिदिब्ला थुदो थाइजौ बिफाङाव दंमोन ओमफ्राय जोंहा आदैया हानबाय हाननाय टाइमाव लानो हायासै दे बिराद खैजिमा अरोना ओमफ्राय बाजैया आदैया गारनाया मोजां जायाखै होननानै नै खैजिमाखौ बै गिदिर गिदिर बिमाया थाबाथाय गोखै जायोना बेखायनो दैयाव सोमनानै माने बरनबाय थादो आरो ना होमबाना खारगोन आरो बियो एसे ओमफ्राय बेनि उनावबो जुदि माने इदि बोखांनायनि उनावबो जुदि खाराबा नै दायो जों लांगासिनो अराव हांनो थाखाय अराव हांबाथाय मा बेफोर खारगोन ना होमबाना गैया जागोन आरो ना होमबाना बिदैखौल' गोथावहाय मोनजासिगोन आरो बिदै मेजेमहै मिथिखायो जाग्राफोरा बिनि गोथावा बोरै आरो जाफेरिफोरखौबो जाना नाय होननानै बुंदों आङो बोसोराव खेबसेबाबो जानांगौनो जोंहा मामाया होनदोंमोन आरोना नै दायो अर फोजोंबाय बाहेरावनो संनानै जानोसै जिहेतु बेखौ बाहेरावनो मोननाय बुस्थु ओमफ्राय सारायखौ होबाय साननानै साराय दुंगौमानि नैबेखौ देखायथ'नोसै आङो बानलु सामब्राम हालदै संख्रै एसे मस्ला दङ बेखौ होनानै संनानै जागोन आरोखि नै अराव संनाय खामानि होनबाथाय ओरैबायदि बार बारदोंमोन ओमफ्राय अरा जोङा फाइनेलि जोंबाय जोंनानै दायो आरामसे संनानै जानोसै आरोना ओमफ्राय नै दायो थाव होबाय बेखौ खिथालायनांगौ जाहैबाय आरोना जेनेबा नुखानायखौनो होमबाबाबो बिराद दुंद्रायबाय ओमफ्राय आं पात्ता मोनासै देन्जार दुंखाबाय आरोना बेखायनो पियासखौ होना होखाबाय आङो पियासदो बानलुदो होग्रोबाय मा होयो नायलांबाय थादो आं बखिबाय थालायलायला ना मा होनो आरामसे सान्थि नायलांबाय थादो अरदों संनायखौ आं हानाय नङालै थैगोन आं आयौ बोरैबा उखुन्दै हाबजोबनानै बोरैबा मोनजोब्बायलै खोबनानै होबाबो जायो खोबना होआबाबो जायो बेखौ माने बिदैसो नालाय बे माने मा होनो बेखौ बारा इसेबां माने मोनहोलायनो दरखार गैया आरो दैबो होआ आङो इदिनो एवनानैनो इदिनो थावजों एवनानैनो जागोन आरोना ओमफ्राय जा नांगौ बुस्थु बेफोरखौ होनोसै संख्रि हालदै मस्ला एसेहै नांनाय बायदि होयो आरोना जेनेबा बिदि होनोसै
ini gitu kan. Kaba? Deh, kaba. Mau dibugar sona, mau dibugar apa? Mau dibugar sona. Deh, ini kamu deh sona, kamu deh. Ini kamu deh sona. Dah muda sih kan sona. Hama, ini kamu. Hama, ba sona dulbi. Hama deh. Ini kamu deh. Nih. Ini kamu deh. Deh. Ini kamu deh. Deh, kamu. Yeay. Menang जाबायलै मोनजासिगोनलै बिराद गोबाव जाबायमोनलै मोनजायैया बिराद गोथाव मोनो आं सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय दे आंनि बायदि अबेसे आं माखौ गोथाव मोनो सब बुस्थुखौनो गोथाव मोनो खालि बोरमा बेदर आरो खुसियाल' जाया आङो बाकिखिनि सब हजम खिन्थु बुंथ'ला दे आं आरो मा जाया बेफोरखौथ' बांसिनानो जाखाया बेखौनो जाया आंबो जाबायानो आंनो बामजाफैबाय थायाबा सना दुकुलु देनांबा आंखौ गिदिर जाबा अनगोन ना अनाबा फरायनानै गिदिर मानसि जागोन ना जायाबा साला दुस्थु तामाम मोनखासिगोनलै फाइनालि मोनबायलै खोबलायलायनो दरखार गैला दे जल्दि जादोसै जल्दि खालामदो दुलुर हापांगालि जाबाय बाराद्राय एरबाय थानांला गेब्लेजोबगोन बुरबक साला संनोनो रोङा नामा नोङो आं फोरोंहैनांगौ नामा नोंखौ ओइ गेमसो लुदोंमै जाबाय दे जाबाय संनांला मोनबाय होननानै खोमोरबाय अरखो माने बारा जोंहोला होननानै ओमफ्राय नै देन्जार उखुन्दैना बिदि जानांबाय मा खालामनो मोनबाय दे खोबलायलायनाङा नांबाय होमबाबो खोब्बाय आरोना खिन्थु मोनबाय दाय जानोसै एसे खामथाबनाय बायदि जादों बिदि जाखायो माने बे बिदैना बेनि रस ओंखारो बे रसा माने एसे खामथाबखायो आरोना बेखौ साननाङा जे आंखौ संनो रोङा होननानै संनो रोंखायो आं मिथिबाय जाय नायनो बायो नै साखिनानै जानाय नायबाय आं तामाम गोथाव मा कालि बे गोथावखा अबेसे आंनि संनाया गोथाव जाखायो रावबो बासिनो हाखाया गेमस्रि दैमारिनि संनायखौ खिन्थु एसे संख्रि नांगौमोन नालाय बेखायनो एसे होबाय संख्रिखौ मोनमारबायना दुलुर मोनमारबायना दे मोनजामारसिगोन खिन्थु आं जाथ'वा नै जोंहा बाबानि थाखाय ओंखामखौ खुरबाय देट मिन्स गावनि पेरेन्ट्सखौ जेब्लाबो अननांगौ सबनिख्रुइ बांसिन आं अनखायो सिगांनिफ्रायनो ओमफ्राय नै बाबानो आङो जोंहा बाबाया फख्रिखौ जावबाय थादोंमोन ना ओमफ्राय नै बाबानो ओंखाम खुरनानै होफैबाय आङो बाबाखौ फार्स्ट टेस्ट खालामग्रोनोसै बिनि उनाव आं टेस्ट खालामनोसै आरोना खिन्थु एसे साखिदोंमोन दिसुन आङो बिदि बाबाखौ फार्स्ट टेस्ट खालामदो होननांगौबाबो भुल जागोन गोथाव जामारदो नोंखौ लकडाउनाव आरामसे नोङो रेस्ट लानांगौ बिजनेस मावनाय मानसि माथो खामानि मावै आथिङाव हनै नायलाय दा मा इमिडियेट नांथारगौना आरो इस फख्रि जावदोलै नै टुकलुआबो जाफैबाय नामा नायनो आबा सना बाप्पा गोथावाबा गोथाव ये माबा गन्थंसो दांबायलै गोथाव जा अ दे खाथियाव दे जा आमहोन दे आमहोन लानाङासो होनबाय नामा सना नायनाय दायो बाबानो हैखांनानै आं एसे साखिनायगोन आरोना माबायदि गोथाव नंगौना नङा गोखै दावदै बायदि ना मोनजाखांनाय मिथिखायो माबायदि टेस्टि तामाम